खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। कक्राझारनि सिङाव थानाय गसाइगावआव सारअन्थाइ गावनायजों जायगायावनो सासे आबादारिनि जिउ खहा जादों होनना मोनथिनो मोन्दों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि 1 नं जारागुरि गामिनि रिपेन्द्र नार्जारिया फोथाराव हाल एवबाय थानाय समावनो हरखाबै सारअन्थाइ गावनायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला फुंनि 5 रिंगासो समाव दुब्लियाव माइ गायनो हाल एवबाय थादोंमोन। बे समावनो सारअन्थाइ गावनायजों आबादारि रिपेन्द्र नार्जारिया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो। बिथांजों लोगोसे मासे मोसौआबो सारअन्थाइ गावनायजों जायगायावनो थैदों होननानै मोनथिनो मोन्दों। चिरां हाग्रा बिफान पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय 6 मोख्रा सिखाव फालांगिजों लोगोसे 8 मोख्रा हमनो मोन्दों होननानै मोनथिनो मोन्दों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै काजोलगाव हाग्रा बिफान सिडली पुलिस थानानि पुलिस बिफान आरो गुवाहाटीनि STF लोगोसे रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि मावफारियाफोरनि जथायै गोख्रों सिग्रोमनायाव 6 गेदेर सिखाव हानजा मोख्रा गुफुर गल्डेन लेंगुर फालांगियारिफोरखौ खानो हायो आरो 8 गल्डेन लेंगुरफोरखौ बोखांनो मोननाय जायो होननानै मोनथिनो मोन्दों। हमजानाय सिखाव फालांगिरिफोरखौ बांलादेशनि सासे, बेंगलनि 7 आरो चिरां जिल्ला बेंटल आमगुरिनि 3 होननानै मोनथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला सनालि मोख्रा जब्द खालामनायजों लोगोसे गंसे स्कर्पिय' आरो गंसे टाटा नेन' गारिखौबो हमनो मोनो। हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला सिखावफोरा कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिखना जोहोलाव माहारियारि पार्कनि उल्थापानिनिफ्राय मोख्रा गुफुरफोरखौ हमना लाबोदोंमोन होनना फोरमायो। लोगोसेनो मोननो थाङै सनाथि गाबनि मोख्रा गल्डेन लेंगुरफोरखौ हमना खावना लांनाय दायनिगिरिफोरनि हेंथायै गसर थिसननाय जादों होनना फोरमायो DFO कुन्जन बसुमतारिया। बे STFजों हमजानाय मैहुर खालामग्राफोरनि मुङानो जादों इन्जामामुल हक मण्डल, आब्दुल खालेक मण्डल, फाकिर चान्द मण्डल, आलमगिर मल्ला, लातिबुल शेख, महम्मद जमाल, जेक्सन बिश्वकर्मा, रन्जित नार्जारि, पिंकुस नार्जारि। जेरैहाय बे जाथायखौ लानानै कक्राझाराव बड'लेण्ड गल्डेन लेंगुर गौथुमनि दैदेनगिरिफोरा जाथायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। BTC सरकारनि मावफुं जथुमाव माखासे गोनांथार थांखि लादों होनना मोनथिनो मोन्दों। BTC मावखुलिनि हाबग्रा दरखं मोखाङाव एबसुजों लोगोसे BLT आरो NDFB आफादनि नेरसोन गायसननाय जागोन होनना फोरमायथिदों BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो गुबुन फारसेथिं कक्राझारनिनो बिसमुरियाव 400 बिगानिबो बांसिन हाखौ बायनो थांखि लादों। बे 400 बिगानिनो बांसिन हायाव ग्रिनफिल्ड लुनाय जागोन होनना मोनथिनो मोन्दों। सागानगिरि आफाद महरै बे 3 आफादनि नेरसोन गायसनथायनि थांखिफोरखौ लादों हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BTC सरकारा। थांनाय सानखालि खान्थि बायदियै BTCनि मावफुं जथुमनि जोबनायाव हाग्रामा महिलारि बिथाङा बे बाथ्राखौ खौरां बिजोङाव रोखायै फोरमायना होदों। हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय गोबां एजेन्डा दङमोन, नाथाय बेनि गेजेराव मोननै एजेन्डाया गोबां मोजां। बे 400 बिगानिबो बांसिन हाया एग्रिकालचार लेन्डमोन आरो बे हाया इरिगेसननि जेंनानि थाखाय आबाद जाया, जायनि थाखाय BTC सरकारा बेवहाय ग्रिनफिल्ड बानायसिगोन। जरहाटनि सिङाव थानाय तिताबर ओनसोलनि श्री शंकरदेव गेजेर इंराजि फरायसालिनि फरायसाखौ फोरोंगिरिया इनायै बुनाय जाथाय। बे जाथायखौ लाना ओनसोलनि सुबुंफोरा रागा जोंखांदों। दाय जाबसिननाय बायदिब्ला 2 फरायसाखौ सासे फोरोंगिरिया गाज्रि रोखोमै बुनानै जोखोम खालामदों होनना मोनथिनो मोन्दों, जायनि उनाव थासारिया जेंना गोनां जायो। खौरांनि बायदिब्ला फोरोंगिरि गौतम कौशिक बरानि सायाव 2 फरायसाखौ जेंना गोनां महरै बुनायनि दाय जाबसिननाय जादों। फोरमायनाय बायदिब्ला फोरोंगिरिनि बुनायजों सासे फरायसाया गाज्रिसिनै जोखोम जायो। जाथायनि उनाव फरायसाखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। बे जाथायनि उनावनो फोरोंगिरिया खारखोमादों होनना मोनथिनो मोन्दों। बे जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा रागा जोंखांदों। भुगिनांनाय फरायसानि नखरा आथिखालाव FIR होनाय जाबाय आरो गोख्रोङै नायबिजिरनो दाबि दैखांदों होनना मोनथिनो मोन्दों। फारसेथिं गुबुन गुबुन फसंथानफोराबो दुखु मोननाय फोरमायनानै दायनिगिरि फोरोंगिरिनि सायाव गोख्रों नायबिजिरनो दाबि खालामदों।
नगावआव थानाय मेडिकेल कलेजाव करापसन खालामनायनि दाय जाबसिननाया सोराङाव फैदों, जेराव पस्टमर्टम रिपर्ट थियारि खालामनायनि मुङाव जेंना गोनां महरै रां जाख्ल'नायनि जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायनि उनाव गासै फाहामथाय ओनसोलाव दावराव-दावसिया सोमजिखांदों। खौरांनि बायदिब्ला फरेन्सिक डिपार्टमेन्टनि गागि प्रफेसार डक्टर मनोज कुमार सिन्हाखौ जागिरदनिफ्राय पुलिसआ ग्रेप्तार खालामनो हादों। बिनि सायाव दाय जाबसिननाय बायदिब्ला पस्टमर्टम रिपर्टआव सोलायनायनि मुङाव रां जाख्ल'यो। बे केसनि सायाव मेडिकेल कलेज खुंथायनि सायावबो गोथौ दाय जाबसिननाय जादों। दाय जाबसिननाय बायदिब्ला जेब्लानिफ्राय मावसुमा डक्टर बिष्णु राम दासआ मावख'खौ सामलायदों, अब्लानिफ्रायनो जाख्ल'नायनि गोबां केसफोरा सोराङाव फैदों, जेराव थांनाय 6 दानाव गासै 48 लाख मुलाम्फानि मुवा बेसादखौबो खावनानै फानखोमानाय जादों। आथिखालाव पुलिसआ बे केसनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै मिथिनो मोन्दों। थांनाय सानखालि क'क्राझार बिधान सभा बियाबनि एमएलए श्रीमती सेउली महिलारिया पाटगाव ओइचएस फरायसालियाव स्मृति भजन हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां एमएलए महिलारिया फरायसाफोर, फोरोंगिरिफोर आरो जायगानि सुबुं समाजनि सोद्रोमाफोरजों गुवारै सावरायदों होननानै मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियावनो 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि एमसिएलए जुबिराम बसुमतारियाबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों।